jotor hambai te khulumkha tini kaisa kok makasarnai recently tipra hastego kabangma gotonangni thangka abno tui ang kisa kok sanai puilana chini media rono belai hambai marawo chung idaning nukha chini kok borok roman script tui belai ke jamela chung joto saimano tago phano officially সরকারি ভাবে কোনো ঠিক খাজিয়া খো নো নোটিফিকেশন খাজিয়া খো না বাংলা স্ক্রিপ্ট না রোমান স্ক্রিপ্ট দেন দেমানেগরি স্ক্রিপ্ট মতে কি তখন ঠিক নিয়া খো আপনি বাগৈ সরকারি ভাবে আবো ব স্ক্রিপ্ট সুইনাই আবো তখন ঘোষণা নিয়া খো আপনি বাগৈ যে মুচুক তুই বাকি তুই বাংলা স্ক্রিপ্ট bahasa roman script takle cholaitom kita chungnukha roman script kaisa sensitive ni abo dabi kok borok roman script tei 50 bosor sekangno a movement cholaitongo abelai sensitive chung joto saimano basono tei kogno tei kobangma gothonangai fega chungnugo tini bangladesh jokhon te basa andolon उनफ्राव बाहायनो जों नुखा हाजार हाजार लाख लाख बरक थैखा बरन बासन बांगाली बासन तै बनि बागै आं खाकाओ चिनि ककबर रोमान स्क्रिप्ट इमिडिएटली चिनि त्रिपुरा सरकार प्लस सेंट्रल गवर्नमेंट आपनो सल्व खायना बागै जों कयो ताइबो जों साइमानो चिनि ककबर रोमान स्क्रिप्ट तैयै चिनि पार्टी त्रिपुरा मथा जों सालायखा फाइनाय सालो जों ककबर रोमान स्क्रिप्ट तैयै जों कतरमा जों जोबा ओंखारनाय अबलाय चिनि इम्पोर्टेन्ट चिमलाय नांगमानि जों सिओ त्रिपुरा राज्यआव जों तामना जों अबर सालायो जों त्रिपुरा मथा त्रिपुरा लेन्ड बा गेदार त्रिपुरा लेन्ड जों सानै दं आर्टिकल 2-3 आबो दंमोन कि बनि सिगां जों गोबांमा कक सालायखा चिनि साब्रों जों दं थांनानै बागै जों नांमानि आबनो जों मासानाय रमदि जा कायसा कक जों बेलाय खावा नामा सोंसा चिनि इंटरलोकेटर्स बा चिनि नेगोशिएटर्स जों चांनाय हमानि आबो तो चिनि इच्छाया आं निजे खुद दिल्ली थांखा गुवाहाटी थांखा आबो गवर्नमेंट ऑफ इंडिया नि बरन इनिशिएटिव जों सामानि बागै बरं सागो जों खालायनाय तारिख बरं रिगो फियाबा जों नुखा बेलाय अनफॉर्चुनेट सेंट्रल गवर्नमेंट कोनी सीरियस करै ताइ चिनि स्टेट गवर्नमेंट आबो सीरियस करै जों तो साइमानो चिनि त्रिपुरा थान तैयै बा चिनि दफान तैयै गोबां पार्टी बरक खेला खाय दङ जों रिलायसन का नरजतो साइमानो जों जखनते आईपीएफटी 2018 आव जों एग्रीमेंट खा जों सयरि लायखा राजनाथ सिंह आपला होम मिनिस्टार बनिजे कायसा कमिटी खायजाक दे सोशियो इकोनॉमिक एंड पॉलिटिकल डेवलपमेंट तै कायसा अंडर होम मिनिस्ट्री कायसा कमिटी खायखा अंडर कपि दंगो आ आपरो बाहायनो बरक सावो जों विदिन 90 days बा 60 days जों आपना सल्व फायनाय आबो रिपोर्ट पेश खायनाय किन्तु जों नुखा आईपीएफटी बीजेपी सरकार आंनि जे तंजाक 4 बছর मिनिस्टार आं अनेक प्रेसार खायखा आबो तैयै किन्तु आबो कोनो बनो बात्तारिया बर आबो सीरियस कनाया जों तो साइमान अबनो जों तिनि चिनि त्रिपुरा सरकार वानसना दरकार जों जतनो बेलायखे बखा बायलायो चिनि दज्ज करै जों अनेक बरक कांग्रेस थांगो बीजेपी थांगो सीपीएम खायो जों आबो तिन ताम लाभ आंनि जीवन आं नुखा आं प्राय 25-30 बছর आं ससियेल सार्भिस खालाय दङ आंनि एक्सपिरियेन्स दं आं नुखा चिनि बागै केबो केंद्र सरकार बा नेशनल पार्टी ना बीजेपी ना कांग्रेस ना सीपीएम बर सीरियस खाया बरखाने सब चेंग्रा चेंग्रा खालाय बर टाइम पास खाय दङ आबां नुखा नों जेसेबां कक सादि नों बीजेपी थांदि कांग्रेस थांदि सीपीएम थांदि चिनि आसल कोर इश्यू चिनि कोर इश्यू तयै बरक सीरियस थिन देखाया
आं तिनि कक मा हासिनाय आं जखना मन्दिर दंफ्रो आं दिल्लीनि केन्द्र मन्दिराव बाय अनेक मालाय जाग इभेन आं तिनि कक साना मोसो समित पात्रा बाय आं प्राय 1 घन्टा कक सलायका पुराने स्पोक पर्सन बीजेपी ने लीडर kaham कक करन समित पात्रा आं कबांमा कक साका चिनि तिप्रानि सम्बन्धे आं बनो टाइम बुमाखा प्राय 1 घन्टा कासाकासि आं बनो बुजखा टांगै तिप्रागो जों तिनि borok rok जेब्ला सिकित borok rok बा हाइली इंटेलेक्चुअल ग्रुप रक टांगै जों बीजेपी खाया कांग्रेस खाया सीपीएम खाया जों तांगा आंचल दल खलाय बो बानो कयखा बो बीजेपी हाय कनेक्ट आरो बो कक साइखना रखा जों आं साका नो आनि मंगि सम्भवया जों नुखा सीपीएम जोंनो अनेक थंखा 25-30 बोसोर कांग्रेस जोंनो थंखा इवन बीजेपी बराबर जोंनो थंगै दङ साइमानो आं माने क्लियरलि कक साका जोंनि गोबां मानथाय दङ आ मानथाय दङ बराव कुनि सिरियास खोनाया अबहायखां सामित पात्रानो आं कक मा साका ते गोबां केन्द्र मन्त्री आंबो मुसालिया आं बरावबो कक साका आं कुनो कन्फ्राइज खालामलिया दिनै जों नुखा बेलायखौ दुर्भाग्य बेले आनफर्चुनेट मियाफ्रावो जे गथनाङै थांखा आबो बेलायखौ लासना सोंसा बेलाय मनि कथक रमदे तिनि गभर्नर आं खोनाबो बो किसा असुस्थ थिं दङ सरि खामया ककरि किन्तु आं जे आं खबर नाजा अफिशियली बरो अलरेडी इनफर्म खायजा जे तिप्रा मथानि लिडार थांनाय बो तंगो बो असुस्थ देंगो जफं आबो तो ककरि किन्तु बन अफिशियल बन सेक्रेटारि रक तंगो मन फन बो दागि मा खामो बरो थांमालाय देहनै किन्तु बो पात्ता गैया अबहाय गभर्नर आं जीवन नुगियाखो आं कमेन्ट माखलायखानि फेसबुक गो तिनि नायदि गोबां मा जों गभर्नर मालायखा इभेन तिप्राव जों मालायखा बरो बुसुक जों वेलकाम खलाय स्पेशली महाराष्ट्र तिनि बुबागरानो थांनायनि आगेर गभर्नर बेलाय रेसपेक्ट खालायो बेलाय बनो मानेव महाराष्ट्र मालायनाबो एसे बरो चेष्टा खाय दं खुद गभर्नर आं जे दंगो गभर्नर निजेनो महाराष्ट्र फोन खायो ते महाराष्ट्र मालायनाबो बरो चेष्टा खालायो तिनि बुबागरा प्लास तिनि एमएलए एग्जीक्यूटिव मेंबर रिप्रेजेंटेटिव गणतंत्र तो बरन ऑल इन ऑल बोलो पब्लिक रिप्रेजेंटेटिव एमएलए एमडीसी बरनो पॉइंट बो इग्नोर खायो मालायनो अबले वाना मसंसा अबवा किन्तु जों साइमनो जे तिब्रा राज्यनि तिब्रा सारनो बर इस इम्पोर्टेंट दिया जों जेसेबो लिडार कथरंथों मन्त्रि फानोंथों महाराज फानोंथों बर आबनो बर इम्पोर्टेंट दिया अब जों साइमनो आं खोनाखा अनेक बर बीजेपी रक मियाफ्रान गसना तै बर मुनै लाइफो महाराष्ट्र मुनै लाइ हिसखना आं बेलाय खनाखा तिनि खुद बुबागरा महाराज बो डाउन टू अर्थ बो निजा हाव आसगुइ आरो बो धरना खाइफै तिनि बो तुइ कासा खामजा गया चेयर काइसा रजा गया अब बेलाय खना मा संसा अबहाय तो गभर्नर करै तिब्रा राज्यगो बा सारा भारतबर्ष करै आं विभिन्न जगह गभर्नर मालायखा मिजोराम नागालैंड मणिपुर आसाम गभर्नर नि छत्तीसगढ़ गभर्नर आं अनेक गभर्नर मालायखा किन्तु गभर्नर बिहेवियर अमाय अंगिया किन्तु बेटिक्रम तांगै तिनि तिप्रा सारकनो बरो इम्पोर्टेंट दिया नों बीजेपी खाय दंदि कांग्रेस खाय दंदि तिनि तिप्रा सारकनो बरो इम्पोर्टेंट दिया अब प्रमाण जों दुखा बने बगै तिनि जों बेलायखौ आना मसंसा तिनि तिब्रा सारक जों थामसा नांगौ जों क्राक नांगौ जों जुदि थामसा करै ओंखाय जों क्राकनि हांखाय जोंनो बै धामलिया आरोबां तिनि आं नुगो तिब्रा सारक जों जे हायंगि दंमानि केबो सीपीएम केबो कांग्रेस केबो बीजेपी केबो हाइफु आहाबो मानि आबने बगैनो जों तिनि अमाहाय जों सिक खामानाय दं तैबे बेले इंटरेस्टिंग खालामसो आं हायते रिपिट मा खायनाय ककबर मन स्क्रिप्ट आं जखनते 4.5 बोसोर आं ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार दंफ्राव नाव नुखना अनेक जागा लिफलेट हन्दी साइनबोर्ड हन्दी अनेक जों रोमान्टिक सापखा अनेक साइनबोर्ड आं थेपागा रोमान्टिक स्क्रिप्ट बाय निनि हाथाय कतरगो आखरगो किन्तु तब जों फाइबानि परेगो तबनि नुखा तबनि मन्त्री रक चिन्तिबा सारक बर कुनु खेल करै आं फाइबानि परे आं नुखा खेल खाय दंगो मैक्सिमाम पोस्टार लिफलेट दा गोबांमा जे बर सापक मानि अनुष्ठान दंगो अब जतन मैक्सिमाम बेंगली स्क्रिप्ट बर खायो किन्तु खेल खायदि जखन आं दंफ्राव
roman skibai angna sasagai secretary no director no sasagai ang roman skibai sapokha তোমাকে আইন টঙ্গ ওর কোনো পুলেন সাকা তখন কোনো নির্ধারণ থাইজাখো স্পেসিফিক অফিসিয়াল অর্ডার গৈ যে নों রোমান স্ক্রিপ্ট मा सुइनाय नों बेंगली स्क्रिप्ट मा सुइनाय तखन अफिसियल अर्डर गै अबनो सुगुना आं साका आं डाक्टर साका जेरो रोमान स्क्रिप्ट सुइदि बांग्ला स्क्रिप्ट सुइदि 50% सुइदि अब आं सागै आं सुइदै दं ताबं नुखा जेखुन जागा आंनायनिमोन पोस्टाराव काइसे फनो रोमान स्क्रिप्ट सुइदे गया ताबो तिनि मन्दिर दं कुनै दं मन्त्रि तिनि दं सुग्ला दं तिनि विकास दं बरक त न साइमानो बट अब तिनि बरक माथा बेथा गरै बरक साना बचे साख्लाया बरक এই অমাহাই जों बेलाय दुर्भाग्य तै भाषा कमिसनति रोमान स्क्रिप्ट भाषा कमिसन आसो दुता खाबुम परो खाइरो रोमान स्क्रिप्ट तै भाषा कमिसन आसोखा इभेन दुइबार आं टंफ्रो चिनि कैबिनेट बेकासाका आमा आगे बसाका कबो रोमान स्क्रिप्ट तै कैबिनेट कासाका कैबिनेट अप्रूवल मगै फाइनल अप्रूवल मगै कैबिनेट कासाव कैबिनेट मीटिंग कासाव आं तबखा फियाबा अनफॉर्चुनेटली आरो आं पास खालायदो मालिया अब आं पास स्टुडेन्ट आं सानि लाभ करै आं आगेबो साकाव कगनो ख्रक्सा चेष्टा खायबाय आबो चुगिया जों पालचे साखायनां आंनि कलिग आंनि तिब्रासा बोरै सापर्ट खाय आंखौ बेखनायबा आं आबो सागो पाब्लिकनि कुनो दुस करै जे नेता जंनो नै रक जे तब थानाय रक बोरक कक साया बोरक सि युगिया बोरक सिरियास निया आंखौ नैता आं खनागा जखन तेननि जुत आमाल कांग्रेस यूजेस आमाल बाहायनो वाइसा कैबिनेट का साहिं खनाव कबर रोमान स्क्रिप्ट आपरो पास मालिया चिनि आमाल बीजेपी सरकार आं जखन ते ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर आंबो दुइबार कासा रेखा कैबिनेट आं पास खालायरो मालिया बले आं दुर्भाग्य आं बारबार साव तांके आपरो आना हेल्प खायने करै आनि निजिनि कलिग आनि तिब्रासानि मन्दिर रक आंबो साहाय्य सांखा सापोर्ट सांखा बर चुप खैतो अब प्रमाण तब रोमान स्क्रिप्ट फाइल तब तंगो अब चिनि मुख्यमंत्री मानिक साहानि ऑफिस तंगो तखन खुस खैमान अब पेंडिंग तंग तब रोमान स्क्रिप्ट कक बरो बले अनफॉर्चुनेट ते कैसे बले इंटरेस्टिंग न साइमानो जे चिनि हास्तेगो अनेक बर सालायगो जे निनि रोमान स्क्रिप्ट लायबो ख्रिस्टान मिशनारि बाय तुजुलजा अब जतन ख्रिस्टान रखाय सुयु आबुया नायनेदि जखन ते जों नुखा चिनि रोमान स्क्रिप्ट तयै जों गोबां मा सेमिनार खालायखा गोबां भाषा बिद बे कक सालायखा तब मैक्सिमाम 99% चिनि बुद्धिजीवी जे भाषा तै चर्चा खालायनाय बर जतन तब इन फेवर रोमान स्क्रिप्ट अब जों साखा किन्तु फियाबा चिनि स्टेट गभर्नमेंट अब सिरियास के नाया तिनी जों अब मा सानाय चिनि तिब्रा मथा पार्टी जों तुलुक तुलुक रिवाइव खाय तंगो ताको तिनि स्ट्रंग तंगो चिनि 13 जन एमएलए तंगो 18 जन चिनि एमडीसी तंगो ते चिनि जत्त सब लेवल चिनि ब्लॉक लेवल चिनि कर्मी तंगो जों फाइनाय 22-23 तारिख जून ताव मे जून अब जों खालायना बागै चेष्टा खाय तंगो चिनि प्लेनारि सेसन नांनाय जों कटरमा कासे जों स्टेट कन्फारेन्स जों खालायजानाय आपरो जों जत्तनो ठीक खालायनाय ताबक चिनि तिब्रा मथानि एवरीथिं रेडी चिनि बाइल चिनि संविधान कन्स्टिट्यूशन अफ तिब्रा मथा रेडिंखा जों तिनो तंगो आमरो जों जत्तनो बागनाय ताबक जत्तनो सामं सिस्टेमेटिक सामं चलायनाय जों सेंट्रल कमिटि खाजागनाय वर्किं कमिटि खाजागनाय डिस्ट्रिक्ट कमिटि खाजागनाय ब्लॉक लेवल कमिटि खाजागनाय तरक तरक खालायजों आमनो रिवाइव खालायो सिस्टेमेटिकली चिनि अब अंगनाय अब जों नायसिन तंदि तै बिस दिगलिया एरपरेबो जों ग्रासरुट लेवल टप लेवल चिनि जतन कमिटि जों खानाय सेंट्रल कमिटि खानाय साबो प्रेसिडेंट नाय साबो जीएस नाय साबो वाइस प्रेसिडेंट नाय अब जतन ठीक जों अलरेडी रेडिंग खा माने चिनि संविधान रेडिंग खा ओ संविधाननि मते ओ बाइलनि मते पार्टी चले खांखाय आं खागाव एकुनो प्रब्लेम करिं नाय अब किसु नायसिन तंदि बने बगे आं खागाव तिब्रा जगो जों नुखा गोबां आन्चलिक दल आं अबनो तिनि मासाव बारबावनो साव आन्चलिक दल गोबां नुखा किन्तु ताबोनो आन्चलिक दल तिब्रा मथा बुनिसे आलादा बाइक आलादा ओंखाय चिनि खुद बबागर महाराज बनि जे चिनि अंखाजा बतिनि
फादाराम खाजा ब माटाम खाजा ब तिनि संग्राम खायना बगै जबा खायना बगै जों बायदि रेडि दंगो जों जत साइमाने बनि टेलेन्ट बनि बकुनु कमी करी बनि कक साथानि थांथानि सारा भारत बरनि सारा भारतनि tin leader ro tama CPM tama Congress tama BJP bono chinigo not only India ni sara world ni borok bono chinigo ke जों बहाय leadership जों मानखा जों दीर्घ दिन tin leadership करिं तो माने competent leader dynamic leader ताबो जों मानखा के जों महाराष्ट्र तो जों सांमख्लायनाय आपनां बारबानो साव tin borok ro ताबो BJP CPM Congress खाय तो नै रो आंनो बोनो कयनाय नर वानसकदि tin गोबां मान थाय दंगो जों दीर्घ बছর साफारार नों CPM खायबो हायनों नायनि निन तो हायनों नाय आं सायमानो नों BJP खायबो हायनो जों नुखा BJP नि नेता रो ताफोर कोनो धाम करै कोनो कक सानायनि बरो सुजुग मैया जों नुखा तो फने tin बरो tin सिक्ला रो बा tin बुद्धिजीव रो वानसग्या आं नुखा तिनि BJP नि नेता रो नुखा कायसनो कक साराग्या बने बखानि कक साराग्या बरो आं खागागो बने बगै सारा समग्र तिब्रा सारा नरो थांसां बायसिदि चिनि दिन काम सफाय दंगो चिनि तिब्रा मथा गोबांमा चिनि ताबो कर्मी काम अंखाय दंगो चिनि इंटेलेक्चुअल ग्रुप चिनि रिटायर्ड पर्सन जों तो मालाय दंगो बरो फायबैनाय चिनि ताबो फायनाय 22-23 तारिख फायनाय मासो जों चिनि राज्य सम्मेलन बा प्लेनारि सेसन जों खालायनाय जों बरो गोबां लाखानाय 1200 जों बरो लाखानाय लाहागै जों चिनि सिस्टेमेटिक चिनि रुल मते निनि संविधान मते कन्स्टिट्यूशन मते जों कमिटी सेटअप खालायनाय दाबुगे नुजा दङ महाराजा ताहनि जे सीएम कक सामानि आबोनि उपरे दाबु दागा सिन्ति प्रसार तुंफ्लालाय जाबा जल्लाय जाक खादुलाय जाक आबो तितामुग सानम आनेखे किसा आलादा रिएक्शन छि आं आबोनि कुनु जलाया तां हेके बुइ हिनाय न बुइनिबोसो हिनाय न जोंबरनो दाबि खायनि हन्नि हिसाबै खायबिया आं बजागा दुखना आं बजागा जले हंखाय चिनि बरक रक खुद तिप्रासारक जुदि तिप्रासार खुद तिप्रासार जलेसि चिनि महारासिया बुबा घेनया बुमुं खुइ दंगो प्रद्युत किशोर हिसाय दंगो आबो सांखे दुखना बुइनि बसा बुइनि जाति रक जफनो उन्थों को आंखो बनो कुन सिरियास खनाया बर हिन्नाय न किरो जोंना चिनि खुद चिनि जाति चिनि बंश चिनि तिब्रासा जात दंदोसि ताबक बुइनो सोरंगै अमा एंगै दं आबो जों दुखु नांगौ आले आबरो बिले सिरियास नाय बुइ हिन्नाय न बुइनि बसा बुइ हिन्नाय न किन्तु आनि तिब्रासा रक आनि खुद बंशनि बर रक आनि ताखु बुखु रक पॉइंट ताबक पार्टी आलाला खाय हनै अन्य पार्टी खाय हनै बरनो प्रद्युत किशोर कुसिन कक साय दं आबो सबसे दुर्भाग्य आबो कपाल खांगिया आबो सानि कक साबानि बुइनि हमना आं कोनो इम्पोर्टेन्ट नाया हामबाय